नुवाखै गैया प्रमद बर'आ दिनै हाग्रामा 15 बोसोर सालायबोबाय 15 बोसोराव खिन्थु रिसलिंल' खालामदों हाग्रामानि मावनायखौ डाइरेक्ट बियो आं बेखौ सिदा बुं प्रमद बर'आ दिनै बर' हारिखौ नागारसो नागिरदों दिनै जोङो प्रमद बर'खौ नाङा रायजोफ्राबो जोंना एखेखा माने बर'फोरखौ जोंहा थांनानै थानांगौ जोङो दा बिपिएफ दोलोनो होनांगौ प्रमद बर'खौ नेवसियाबा माथो नुदों होननानै बिसोरो रेबन हासयो दा जों आंनि दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयेन जानायनि खारना आं दिनै नुबाय जे गोदो जों मानसिफ्रा बिपिएफखौ माने 17 बोसोर सालायनायखौ मानसिफ्रा बयबो बुङोमोन माने मोजां नङा माने जेबो सालायनाया माने जाफुङा होननानै दा बिदि बुंनायखौ माखासे समावबो इयाव जोङो एसे सोलायनायखौबो लुबैदोंमोन नाथाय बे सोलायनायखौ लुबैनायाव जों दा नुबाय सोलायनानै दा नैबे इउपिपिएल जों दा इउपिपिएलनिफ्राय जों बिपिएफआव हाबफैनायनि खारनानो जाहैदों जों दा इउपिपिएलआ 3 बोसोर फुरा जाबाय दा 4 बोसोराव हाबगासिनो बे 4 बोसोर हाबनायाव बे बिथांमोनहा जे गोदो खोथा होदोंमोन रायजोफोरनि सिगाङाव गामि गामि हाबनानै जोङो मन्दिर धामफोरखौ फोसाबगोन बा न'खरखौ जों नायगोन बा साख्रि होगोन बा जोङो बयनिबो थाखाय सुबिदा मावगोन होननानै नाथाय जों दा नायै नुबाय इसिनि सुबिदा मावनो नागिरनायखौ बे 3 बोसोर सासन खालामनायावबो बे बिथांमोनहा दा जोंनि पाब्लिकनि फारसे जेबो मोजां जिनिसखौ मावनाय नुवाखै जोङो मानो होनबा जोङो बेबायदि 3 बोसोरावबो जुदि मोनसेबो मावनानै खिन्थानो हायाब्ला बिसोरबायदि सोरखारखौ जोङो सहाय जहाजग होनानै जोङो मा मुलाम्फा जागोन साननानै जोङो दा सासे सानैबाबो जोङो साननानै जों दिनै बे इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयेन जानो गोसो जानानै जों फैनाय जादों दा मानो होनबा जों 17 बोसोराव जोङो बै बिथांमोननि सालायनायखौ जेबायदि नुदोंमोन नाथाय नैबे इउपिपिएल पार्टिनि जे सालायनाय 3 बोसोरावबो जों बिसोरबायदिनि सालायनायखौ जों नुवाखै आरो इउपिपिएलआ बुङो बिसोर दा जों मोजां खामानि मावगासिनो मावदों होनना बुंदों नाथाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होनदों अन्थाइ खाम्फाल'सो गायसनदों नाथाय मोनसेबो जिनिसखौ बिसोर दाबो मावनानै खिन्थायाखै आरो मा जे जायगायाव माने गिदिर बिल्डिं लुनानै दोनदोंमोन बै बिपिएफनि समावनो हाग्रामा सारनि समावनो लुनानै गालांखानाय माखासे गिदिर हस्पिटाल बा बिल्डिं बायदिसिना बिदि गभर्नमेन्टनि थानांगौ जानांगौ बेफोरबायदिखौ लुनानै गालांखानाय नाथाय बे बिपिएफआ सरखार बायनाय लेखायै बे बिथाङा लुफुंजोबनो हायाखिसै आखायाव गैयि हिसाबै बेहा पावारबो गैया जानायखाय थालायबाय दा नाथाय बे ससे लुखोन्दा देराखौ बिसोरो बे बायदिसिना मेडिकेल कलेज बिदि बायदिसिनाखौ लुनो आद्रा थानायखौ बिसोर ओरैनो रंल' फुननानै बा एसेल' फोसाबनानै बिसोरो दा बेखौनो गावसोर लुदों होननानै बिसोरो रेबन हासयो दा जों बेफोरबायदि आखलखौ नुनो जोङो मोजां मोनैखायलाय जों दिनै इउपिपिएलखौ गारनानै जोङो बिपिएफआवनो जयेन जाफिननाय जाबाय दिनै बिटिसिआ स्क्रेप जानो थांगासिनो दं इउपिपिएल सरकारनि गेजेरजों बिटिसिखौ हमथानांगौब्ला बिटिसिनि नागरिकफोरा मा जानांगोन होनना नोंथाङा मा बुंगोन जोङो बिटिसि बा बर' जाथिखौ जों बासायनांगौब्ला जोङो खुनु मानसिफोरा माने जोङो गावस्रानांगौ होननानै साननो नांला मानो होनबा जों नुबाय मालाय जाथिफ्रा ओरैनो नोंजों आंजों मिथिं दावथिनावल' ज' नुयो नाथाय बिसोरनि खौसेथिया सिंजों बुहुद गोरायैनो दं जोङो बेबायदि खारनावनो जों दा जेननांगौ बायद' जादों जों बर'आ जुदि जोंनि खौसेथिखौ जों सिनायाब्ला बा जोंनि थांनांगौखौ जों सिनायाब्ला खिन्थु जोङो बै दस्रा जाथिफोरजों जों बिदिनो बुरखायै सख' जाबाय थानानै जोङो गाहायाव दोनजागोन आरो जोङो बिसिनि आथिं सिङाव थानानै जोङो जेबो मोननांगौ फिथाइफोरखौ मोननाय नङा जोङो थांनानै थानांगौआ बहुद गोब्राब जागोन दा दिनै नोंथाङा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबफैबाय बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव नोंथांनि बाय बाहागि खुरमा गस्थिनिसिम मा खावलायगोन आं खुरमा बाहागिफोरखौबो बर' जाथिखौ जुदि फोथांनांगौब्ला खौसेथियाव थानांगौ होननानै आङो बयबो खावलायगोन आरो जानांगौ मानो होनबा जोङो न'खरसेयानो जुदि खावनै जायोब्ला बे न'खरा माने खुनु माने सान्थियाव थाया न'खरसेखौ जोङो न' गंसेयैनो जोङो मिलायनानै